गिबि गिबि नोंथांमोननि खौरां बिलाइनिसिम बरबरि 41थि बाथौ फुजा आफादनिफ्राय जोङो साबायखर होग्रोनाय जाबाय। लोगोसेयावनो बेफोरखौ फिननायनि होनायनि सिगांनो गासै बर' रायजो आरो जोंनि हामलायग्रा हारिनि गुबुन गुबुन हारिनि गासैनोबो जोङो हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय आरो गासैनिबो अनसायनायखौ जोङो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो गिबि गिबि हांख्रायग्रोनाय जाबाय। देग्लाय 41थि जोंनि बाथौ फुजा फोरबो बे फोरबोखौ जोङो 8 साननि हाबाफारि लानानै गोबां हाबाफारिजों गोबां गुबुन गुबुन हाबाफारि लाखिनानै जों फालिनो लादों। जेरै होनोबा गिबि गिबियावनो जोंहा बादायलायनाय हाबाफारिफोर दोङो, फेसन बादायलायनाय दोङो आरो लोगोसेयावनो जोङो नैबेहाय बिराद गोग्गोमै पार्क लाखिदो। नायथाव बाथाव बेसेबांबा साजायनानै जोङो बेहाय पार्क बानायदों आरो लोगोसेयावनो थिग गुबुन प्रग्राम थानाय बायदि जोंहा मिना बाजार दोङो, एक्सपो दोङो, खेराइ दङ आरो गुबुन गुबुन हाबाफारि दोङो। लोगोसेयावनो सा सानजा भारतनि देरसिन खेराइ सार्कास दिन्थिफुंनाय निउ नर्थ इस्ट सार्कास जोङो लाखिदों। जाय सार्कासआ नर्थ इस्टनि गंसे गेदेर सार्कास आरो गोबां माने बेयाव दिन्थिफुंनाय दोङो। जाय दिन्थिफुंनाया मेहेरगोनां आरो नायथाव बाथाव बेसेबांबा बियो सोमोनांथाव गेलेनायफोर दिन्थिगोन। आरो बेखायनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों रायजोनिफ्राय जों लुबैदों बे प्रग्रामाव नोंथांमोननि अनसायनाय आरो मदद सिरिबां लुबैनानै जोङो नोंथांमोननि मददखौ हांख्रायनाय जाबाय नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों।